motivational ok kotoma knalayan ok kotoma ka belai khino nangmani ajani takok tai bukok tai bayro kaisya ko जों जतन chini lamao jotono success nani musungu amoke जों सुख सुखी दायरां बुसिया गोनां खामानि दाय success मोनगै जों जतन सफल मोनगै थांनानै मुसुंगु आमोके जों जतन ओदामान आंगै जों माया ताय मानाय साबो बर' दामोखे मान अमनो जों काहामकेनो केथ्र लायै थालायना जे बर' साक्सेस जोंगो बर' आइ बर' अनेक कम बर' न साक्सेस जोंगो आमोखे बर' दांखा साक्सेस होनगांगे बर' हर साल बेलाय खिनो कष्ट खालायो आइ आबाहाय बर' रंनि साक्सेस बो नुजागो हादि जों जतन बर' न सोलोंनाय जों बाहायके साक्सेस होननानै होनो वानसक लायो बाक्सा बाक्सा बर' अबाहायकेनो गोबां मा वानसनाय बांगो आबुगले मुंसे मुंसा सामो खालाय फुनुसिनाय होनो आमोखे जदि खालाय फायनायनि जरा सकायया होनगे आजराव होनगे अबिहेला होनाय याथे या बेरेबै आसुगै दंनानै नांगौ जेसो कत कत वानसमानि बखाव तंदि आसनो कतर कतर सामो ताय परिश्रम ते कष्ट खाने नांनाय ताखर जे अ वानसमनो पुरा खालायनायनि का जदि किसा किसा खालायनायनि सोलोंगा होनगे ताय दोरोक दोरोखे निनिबो फायनायनि सुरु नाय जदि आइनो सुदु याक फलगो खुलुमै सानै सिमि टंका होनगे नों कुनु कुनु भगवान कुनु नन कुनु रोगला जदि जों वानसमा मते भाबिमा मते जतन खालायमागा होनगे जों जतन शाहरुख खान सचिन तेंदुलकर संहायगे जों जतन गोनां बायखामो जों कुनु किसा खालायनायनि थांखा होनगे सामंनि बागै खबर आइ रां पैसा न आजिनानि बागै अटुक साटुक होनायावै जों खस्थ खालायनायनि नांनाय जदि निनि सागो आसंनो दंग सावास आसंनो दंग फान होनगे फुनुगै रदि जे ताय निनि सामंनो खालायै ताय निनि तमनो फुनुगै ताय निनि लामानो नोंनो सोनामदि नों साक साक सोनामनानि कटर नानि नों साक साक न माना ननो कटर खालायनाय केबो दंला निनि साक न नोंनो मा सोनामनाय नोंनो मा दरनाय साबसा सिनि लांमा कलायसा होनाय लांमा कुनु दिनो कलायसा होया जों आसनो तंथक तंना मुसुंदि आसनो जों कष्ट खायनायनि नांनाय जदि टंका होनगे निनि सावास निनि फान टंका होनगे फुनुगै रेदि महैगे गाहाम सामुं खालायै लगी लगिनो कामाय खायनायनि बागै सुरु खायदि ताय दिनि याबिरि बारौदि दिनिनि सिमि मकलम मुदै ताय सागो कलम दै खालायनाय याबिरि सिलायनानि खायदि ताखर जों जदि बायगनो सिमि दुसरौनाय आनि बायग हामिया होननानै वानसगै तंगे गाहामखौ वानसगैनाय दि आसले निनि बायग खारायबिया आसले निनि बखरकसे खाराब होनजागो ताय बायगनो दुसरियावै अ बखरक खाराब न बायगे थिखायनि आबसों वानसंनानि नांनाय निनि वानसंमानि ताय निनि मुसुंमानि न पुरन खायनाय सुदु नों सिमि न होननाय हान्यो तंगै जों केबो निजिनि वानसंमानि ताय निजि मुसुंमानि न पुरन ला
संसारो जदि निजिनि वानसंमानि ताई निजिनि मोसंमानि न पुरन खायगे हमके फाइट खायै ताई संघर्ष खायै सार्जिकेल खायै जेन निनि सुख सुखिनो मातु हुनाय ताई आसे कलाइसाके निनि सागो सुख सुखि फाइगला ताई जदि नों आसुनो सावास टंके आसुनो निनि फान टंका गांके फुनुगै रेदि कयेक दिन कयेक मास नि बिसिंगनो जे निनि इमां हायके निनि आसामानि आबनो एचिभमेन्ट खाय साक्सेस खाय फुनुगै रेदि जे जतो लुकरो ननो लुगैनाय मकल फुला लांके नासिगि मा दं आदै खिता ताई असिनि संसार ताई अ जगत अबकाशनो सोरजाक ताई फुनुगजाक जे थंनाय जिदिनाय जे लराय खायनाय बनो जिदिनाय ताई जों लराय खालाया ताई जों थंया ताई ग्राख बासाया ताई मकल कलम तै मकल मोक्तै ताई साखौ कलम तैके जों सालनो साल हिंजावै हरनो हर हिंजावै जों कस्तनो कस्त हिंजावै बासायाके ताई जोंनि असंसार अ जे हायुंगो जों achievement खायमानानि ताई success होननानै सिनि जे वानसमारनो आबनि कुनो वानसमो ग्रो आसे सावैनो नर जतनो आनो मोटिवेशन कब्र कथमा खानावै नर जतनो काहाम तंदि ताई फानि कब्र कथमा आंतेबो काहाम काहाम तुइ दंगो आसे सावैनो नर जतनो हामबाय।